जोंनो जेबो अपसन नाङा जोंनो बर' बिजोंनि बिजाबल' नांगौ जेबो अपसन नाङा जोंनो बर' बिजाब नांगौ जोंनि सानखान्थि आरो बिगियानाव बर' बिजाबै नांगौ थाखो 2 निफ्राय बर' बिजोंनि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों सुजुनायखौ जों माब्लाबाबो गनायनो लाया जुदि अंख बिजाब आरो बिगियान बिजाब जाय सानखान्थि आरो बिगियान बिजाबखौ लानानै बर' फरायसाफ्रा 6 थाखोआव इंराजि बिजोंजों जुदि बिथांमोना बुजिनांगौब्ला बिथांमोननि थाखाय असम्भब आरो बे खुनुदिन जानो नाङा बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया आसाम सरकारा थाखो 2 निफ्राय बर' बिजोंनि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों सुजुनाया बर' हारिनि थाखाय मोनसे साननो गोनां गेदेर जेंना एबसु आरो बर' थुनलाइ आफादा थाखो 2 निफ्राय बर' बिजोंनि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों सुजुनायखौ माब्लाबाबो गनाया जायखौ लाना फोसावजेननायनिफ्राय समनिफ्रायनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा सम आरो खाबु लाना सरकारजों सावरायगासिनो थांनाय बावैसो सिगाङाव रङियाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनाय बर'नि सानसुमैफोरखौ लाना बे जेंनानि सायाव मोनसे जर'खा सावरायमेल लानाय जायो जर'खा सावरायमेलनि गेजेरजों सरकारजों सावरायनांगौनि थाखाय मोनसे गोख्रों थांखि लायो बिथांमोना पलिसियाव बुंब्लाबो जोंनो अपसन नाङा मोनसे बर' बिजोंल' नांगौ होननानै सावरायनायाव थिरांथा लानायखौ रोखायै फोरमायो एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया लोगोसेनो बावैसो सरकारजों सावरायनायनि समखौ थि खालामगोन होननानैबो फोरमायबावो खोरोमदाव वारिया जोङो मिथिगौ जेरै जोङो दिनै बर' हारिखौ ग्रेट नेशनेलिटी गेरेमसा बर' हारि दानायनि थाखाय जोंना गुबै मोनसे जोंनि हाथियारा जाहैबाय सोलोंथाइ आरो जाय सोलोंथाइखौ बर' बिजोंजों सोलोंथाइ लानानै दिनै बर' माहारिया गेरेमसा माहारि दानायनि जुजिनायाव जों दावगालांगासिनो आरोबाव बे बर' बिजोंखौ लानानै बर'फ्रा दिनै गेबेङै गोबां गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाबाय आरोबाव गोबां दावगालांनायनि लामायाव डक्टर इन्जिनियार जानाय गुबुन गुबुन बिथिङाव साख्रि मावनाय बायदि थासारिखौ बे बर' बिजोंजों जोङो माहारिखौ गनायथि सिनायथिनि थाखाय जों दावगानो हादों नाथायबा आसाम सरकारा थांनाय नैबे बोसोरनि जे एकाडेमिक कारिकुलामाव क्लास 6 थाखोनि जे अंख आरो बिगियान बिजाबखौ बिथांमोना बर' मिडियामनि बिजाबाव बर' मिडियाम एसामिस मिडियाम स्कुलाव बिथांमोना बर' बिजोंनि बिजाबनि सोलायै इंराजि बिजोंनि बिजाब साफायनानै दिनै बिथांमोना हरदोंमोन नाथाय जों बर' थुनलाइ आफाद एबसुजों ज' लोगो नांनानै जोङो सावरायनानै बे गासै बिजाब राननायखौ जों बादा खालामनानै दोनदों आरो बेजों लोगोसे जोङो दाखालि रङियायाव स्पेशल कन्भेन्सन जर'खा सावरायमेल लानानैबो जोङो बिनि सायाव थिरांथा लानाय जायो जे जोङो दिनै खुनुदिन बर' बिजोंनि फरायसालियाव जाय बिजों होननानै एस्टाब्लिश जानाय स्कुल बर' बिजों एसामिस मिडियाम बे जाहैबाय भार्नाकुलार जोंनि शिडिउल लेंगुवेज जाय रावा एसामिसजों बर'आबो समान मोनथाय आरो गुबुन शिडिउल लेंगुवेजजों बर'आबो समान मोनथाय आरो बेखायनो जोंहा बिजोंजों फरायनानै दिनै 11-12 सिम मिडियाम खुलिनो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे इउनिभारसिटियाव जोंना थेसिस लिरनाय बिजाब लिरनाय गुबुन गुबुन राहाफारि खालामनाया बर' बिजोंजों बर'जों देबनागरि स्क्रिप्टजों जोंना जागासिनो दङ आरो गासैबो जि दावगानाय मोनसे बे रावखौ लानानै दिनैनि समाव जुदि अंख बिजाब आरो बिगियान बिजाब जाय सानखान्थि आरो बिगियान बिजाबखौ लानानै बर' फरायसाफ्रा 6 थाखोआव इंराजि बिजोंजों जुदि बिथांमोना बुजिनांगौब्ला बिथांमोननि थाखाय असम्भब आरो बे खुनुदिन जानो नाङा जेराव बिथांमोनहा फोरोंगिरिजों लोगोसे दिनैहाय माने फरायसाफ्राबो जोबोद मोनसे खैफोदाव गोलैदों मानोना गासै बेवहाय जों नुदों जे बे गासिबो इंराजिनिजोब आरो बेवहाय बर' बिजोंनि फरायसाफ्रा खुनु पद्दाय बेखौ बुजिनोबो हानाय नङा फरायनोबो हानाय नङा आरो बेनिखायनो दिनै जों आसाम सरकारनि खाथियाव बेखौनो जोङो दाखालि थिरांथा लानाय जाबाय जे जोंनो गुबुन जेबो बिजाब नाङा जोंनो बर' बिजाब नांगौ जोंनि सानखान्थि आरो बिगियानाव बर' बिजाबै नांगौ बर' बिजोंनि बिजाब नांगौ मानोना बिथांमोना बुंब्लाबो पलिसियाव बुंब्लाबो जोंनो थाखाय जोङो बाइलिंगुवेलखौबो जोंनो नाङा जोंनो बाहाय मोननैबो थाजाबनायखौबो नाङा जोंनो मोनसेल' नांगौ जोंनो जेबो अपसन नाङा बे खोथाखौ जोङो माने बेवहाय थिरांथा लानाय जाबाय आरो सिगांनि बायदियैनो जाहाथे जोंनि बे बर' बिजोंनि सोलोंथाइया गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय मोनसे जायगा मोनो बेखौ जोङो दिनै आसाम सरकारनि खाथियाव जोङो दोनगोन आरो बिथांजों सावरायनायनि जि सम दङ बिथांजों जा मोनसे जानांगौ मोनसे मिटिं दङ बै समाव जों गासैबो खोथाफोरखौहाय गेबेङै बिथांनि सिगाङाव जों लाखिफिनजोबगोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां।
नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।